बावैसो सिगां जों खौरां प्राइमारि कमिटिनि सिङाव 900निबो बांसिन गुबुन गुबुन हान्जानिफ्राय इउपिपिएलआव जयेन जानाय हाबाफारि जों फोजोबना फैबाय आरो दा जों पुब नेपालपारा गामियाव 90नि बारा 90नि बारा आइजोफोर आरो हौवा मानसिफोर गुबुन गुबुन हान्जानिफ्राय इउपिपिएलआव जगदान खालामबाय। दिनै बिथांमोनाबो बेखौ नुदों जे थांनाय 2 बोसोर इउपिपिएलनि नेतृत्वनि जे सरकार सोलिदों बे सरकारा बे ओनसोलनि आरो बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हानाय हाबाफारि मावदों। जोंनि बिटिआरखौ जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनो हादों आरो मानसिफोरनो थांना थानो हानायनि राहा दिन्थिनो हादों आरो बेनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा मोजां मोननानै बे हान्जायाव बाहागो लाफैदों। दिनै बिरोधि पार्टिनि गोबां दैदेनगिरिफ्रा मावथिफ्रा इउपिपिएलआ जेबो मावाखै होननानै पाब्लिकखौ थगायनानै गावसोरनि मानसिफोरखौनो गोदान जगदान खालामनानै इउपिपिएलनिफ्राय बायदिसिना पार्टिनिफ्राय जगदान खालामदों होननानै थगायनानै रायजोफोरनि मेगनाव हाद्रि बाला सारगासिनो दं। किन्तु जेसेबांखि जगदान खालामनाय हाबाफारि दा नुदों बेवहाय नुगोन जे बिथांमोना गाव गावनि पार्टिनि सोरबा हिन्जावफोरखौनो आरो जगदान खालामहोफानाय आसलते मेम्बारखा बेबायदिसो। बेनिफ्राय साफा सानै जायफ्रा इउपिपिएलनिफ्राय गोरोन्थि खामानि मावनो थाखाय एक्सपेल खालामजानाय बिथांमोना लादों इउपिपिएलनिमोन किन्तु दा इउपिपिएलनि नंलिया बेबायदिखौसो बिथांमोना सासे सानैखौ गोदानै मोनदों। किन्तु दिनै जोंनि हान्जायाव जायफोर फैदों बिथांमोना गुबुन गुबुन हान्जानिफ्राय बिथांमोना सिगां जोंनि हान्जानि सोद्रोमा नंखायामोन किन्तु थांनाय 3 बोसोराव दिनै इउपिपिएलआ जिबायदि खामानि मावदों लामा सामा बानायनाय स्कुल रिपेयार खालामनाय आइजोफोरनो बायदिसिना स्किम होनाय जेरै आइ अनसाय बिथांखि माइनाव बिथांखि थेंफाख्रि बिथांखि बेबायदिनो गोबां हाबाफारि लोगोसे गुबुन गुबुन स्किम बेबायदि होनायखौ नुनानै दिनै आइजोफोर लोगोसे हौवा मानसिफ्राबो जथेस्थ' गोजोननाय मोनदों थांना थानायनि राहाखौ नुदों। बेनिखायनो बिथांमोना इउपिपिएलआव जगदान खालामदों आरो बे जोंनि थाखाय जोबोद मोजां मेसेज जे इउपिपिएलआ जे खामानि मावदों दिनै बिरोधि दलनि माबाफ्रा गोबां बाथ्रा प्रसार खालामनांगौ अपप्रचार आसलते प्रचार नङा अपप्रचार खालामगासिनो बिथांमोना मावाखै हारियाखै जेबो माबाखै होननानै बिथांमोना अपप्रचार खालामबाबो रायजोफोरखौ फोथायाखै खारन गावनि मेगनजों नुदों। बेनिखायनो दिनै गुबुन गुबुन हान्जानिफ्राय गोबां इउपिपिएलआव जगदान खालामदों बे जोंनि थाखाय मोजां बाथ्रा आरो फैगौ समफ्राव जों आसा खालामदों रायजोफोरजों जों गसंगोन जोंखौ मदद आरो हेफाजाब खालामगोन। फैगौ बिसायख'थि लोकसभा एमपि लोकसभानि थाखाय बेसेबांसिम सापर्ट खालामगोन? बिसायख'थि सफैब्ला बिसायख'थियाव देरहानो थाखाय खामानि मावनाय बे जिखुनु राजनैतिक दलनिनो बिबानखा आरो दिनै इउपिपिएलआव जिहेतु मोनसे राजनैतिक दल राजनितिखौ लानानैनो गेलेनो ओंखारनाय खामानि मावनो ओंखारनाय हान्जा बेनिखाय फैगौ जितु पार्लियामेन्ट इलेक्सन बेखौ लानानै जों एक्टिभ जानानै दं। जोंहा इउपिपिएलआ 2 समस्तियाव खामानि मावनो गोनां दं बेखे मोनसे जाबाय दरं उदालगुरि समस्ति आरो बेनिफ्राय क'क्राझार समस्ति आरो बे समस्ति 2खौ जों इउपिपिएल हारसिं डिसिसन लानाय नङा जिहेतु जों आसामाव बिजेपि इउपिपिएल आरो एजिपि ज' 3 राजनैतिक दलआ ज' जानानै खामानि मावदों। बेनिखायनो बे 2 समस्तियाव बबे मोनसे राजनैतिक पार्टिनि बिजाथि थागोन बेखौ डिसिसन जों हारसिङै लाया बेखौ जों बिजेपि एजिपि इउपिपिएल ज' जानानै सावरायलायनानैसो सिद्धान्त लागोन आरो बे पर्याय दासिमहालागै फैथ'वाखै जिहेतु जोंहा दासिमबो 6 दान दंबावो इलेक्सन जागोनहालागै आरो बेनिखायनो जों बेखौ सम सफैबा ज' सावरायनानै डिसिसन लागोन बबेयावहाय क'क्राझाराव बिजेपिनि केन्डिडेट जागोन ना इउपिपिएलनि जागोन बा दरं उदालगुरियाव बिजेपिनि केन्डिडेट जागोन ना इउपिपिएलनि जागोन बेखौ जों सावरायलायखांनानै डिसिसन लागोन। खिन्थु जों दा बबेयावहाय सोर बबे पार्टिनि डिसिसन पार्टिनि बिजाथि जागोन बेखौ थिग खालामाखैबाबो जों बिसायख'थिनि थाखाय जयैनो खामानि मावलांगासिनो दं आरो बे 3 राजनैतिक हान्जा एजिपि बिजेपि आरो इउपिपिएल बे 3 राजनैतिक हान्जानि थांखियानो जाबाय बे 2 समस्तिखौ जिखुनु उपायबो देरहाहोनांगौ बे जोंनि थांखि।